माने ओंखायनो इसोराबो बिसोरखौ देन्था गोनां बानायना हरखादों आरोना आदैमोन माबोरै खबरा माने दिनै मोनसे फानि रस भिडिअ लानानै फैलायबाय आरो ना नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना आरो नायनो होननानै आटा पारिबाय थायो नालाय बिनिखायनो आरो माने लानानै फैबाय आरो ना जियानो जादोंमोन नायलांदो आरो ना लागाव लोगोफोर सानैसो देन्था गोनांफोरनि सायाव बुंनो सानदों आरोना देन्था गोनां माने देन्थानि खोथाखौ बुंदों नोंथाङा जेनेबा देन्था आच्छा बै देन्था आरोना देलाय बुंलाय जारो बुंलाय सानैसो देन्था गोनांफोरनि सायाव माने बुंनो सानदों आरोना नाथाय मानि थाखाय बुंनो सानखो जेनेबा नाथाय बिसोरखौ मानि थाखाय बुंनो सानदों होनबा माने बिसोरो दख'ना गाननानै मेकआप फुननानै ओमफ्राय माने मेगनाव मुसुगुर लागायनानै आसुगुर लागायनानै ओरैबादि माने मेकआप फुननानै सेंग्राफोरखौ माने फाग्ला खालामजोबनो नागिरो आरोना मानो खालामा जानो जारौ मानो खालामा जानो नोंसोर बायदि बर' सिख्लाफोरा बै बर' सेंग्राफोरखौ नुसनाब्रा खालि बांगालफोरजोंल' खारफानो नागिरो लाइन मारियो गोसथोलायो आरो बै निग्र'फोरखौथ' दाबुंसै लाखागोन फुरा लाखागोन दाबायदि मोनबाथाय अब्ला बे सेंग्राफोर मानो गोसथोलाया जानो नाथाय हौवाजों हौवा दिनै फाग्ला खालामलायबालाय जोंखौलाय मानो नांबावगौ होनबा नांला जारौ नोंसोरखौ नांला नोंसोरनि जेबो गोनांथि गैला जोंनो मिथिबाय जोंनि बे बर'नि गेजेरावनो गोबां माने फान्थाव गोनां हिजराफोर ओंखारबाय आरोना साफा साफा हिट देलाय थायोना बिसोरखौ माने खनसे नुब्लानो जोंफोर गोसोआनो आवलिजोबखायो अब्ला नोंसोरखौ लानो गोनां मा दंबावो मोनसे समाव नोंसोरबो जोंखौ बिदि खालामदोंमोन ना एखेबारे लाया माया जिमान प्रप'ज खालामबाबो लायामोन दा फस्थायनांदोंना जारौ फस्थायदों दासो लाया नोंसोरखौ लाया माने नोंसोरो माने देन्था गोनांफोरखौसो होनदोंलै आं नाथाय नोंसोर हिनजाव जानो नागिरनानैथ' जानो हानाय नङाना मानो होनोबा नोंसिनाथ' देन्था दङ देन्थाजों खुनु खोथा गैयालै जारौ मिथिबायना बे दानि सेंग्राफोरनि देन्थाजों खुनु खोथा गैया मानोना दानो दं दानो गैया मिथिबाय जोंनि बायदिथ' जानो हाया हायोब्रा जानो हायो मानो जानो हायाबा जानो बेलाय नोंसोरनि बायदिलाय कत बर' सेंग्राफोरानो नोंसोर बायदि जागासिनो डक्टराव थांनाय सालारि खालाम आरो नोंथाङा मा हाया होनना बुंदोंलै जोंनि बायदि जाबाथ' ओरैबायदि माने बिसोरो सेंग्राफोरखौनो फाग्ला खालामजोबोमोन खोमा सेंग्राफोरा आरो फाग्ला जानो बाखि गैला मिथिबायना नैबे बिथांजोखौ नाय बिथांजोआ खमसे खम बर' सेंग्राफोरखौ माने 10% फाग्ला खालामखाबायानो आरोना बाखि गैला नोंथाङा आरो मिथिनो गोबां खोथा दंबावोलै जारौ माने ओंखायनो इसोराबो बिसोरखौ देन्था गोनां बानायना हरखादों आरोना देन्था गोनांथ' बानायना हरदोंमोनलै इसोरा बेखौ मोजाङै मिथिगौ नाथाय मा उपायनि जागोन बे बर' सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ नुवानो बर' सेंग्राफोरखौ नुसनानोब्रा खालि बै निग्र'फोरजों खारफागोन लाइन मारिगोन बांगालफोरजों लेवरा अब्ला मा उपायब्रा बेफोरबायदि उपाय गैयिनि जाहोनावनो माने बे जेन्डारखौ चेन्ज खालामना लानो गोनां जाबाय आरो ना डक्टरनाव थाङै सार्जारि खालामनो गोनां जाबाय ओमफ्राय जोंलाय मानो जानो हाया हायोलै जारौ आजिखालि सिख्लाफोराबो हायो सोलायनो बे बुस्थुखौ मिथिबायना खिन्थु मोनसे खोथा आरोना नोंसोरखौ बेखौ सोलायनो गोनांबा माने तान्त्रिकनावसो लांनांगौ आरोना ओमफ्राय जोंलाय मानो जानो हाया जोङो माने जोंना नैबे दङ नालाय गिदिर थायो नालाय ओंखायनो हौवा जानो होनबाबो जानो हाया मादैया गावनिया गेदेरखायनो माने आरो मालायनिखौबो गेदेर सानदों आरोना गासिबो गावा थाइबें देरनायनि हासारखौ बांद्राय फोनना लाबाय नालाय देरखागोन ना बिदियावनो माने बुंनो सानोब्रा नाथाय बिसोर देन्थाया आरो सिङाव थायो नालाय ओंखायनो माने हिनजाव जानो होनबाबो हायो आरोना देन्थाया सिङाव थानायखायनोथ' हायो आंबो बेखौ मोजाङै मिथिगौ देन्थाया नैबे खर' सायाव थानायमोनबा हानाय नङामोन जोंबो ओमफ्राय जों हाया आरोना हौवा जानो होनना हाया
आंथ' हाया सोरबा सोरबा हायो खोमा आंथ' हाया नोंलाय बहाथो हानो जाराव हा नोंना आरो अस्त्रफोराबो नांगौनिख्रुइ बांसिन गिदिर गिदिरसिन मालाय बोरै हानांगौ जाखो नों हाखायाना ओमफ्राय लाब गैया नोंसिना देन्था गोनांखा देन्था गोनां नोंसोरो गाव गावनि माने देन्था गोनांनि माबायावनो था नोंसोरो दाब्लियाव थानो नाङा मिथिबाय बेनिखायनो नै जाराव बर' सिख्लाफोरा बे बर' सेंग्राफोरखौनो लाग्रा खालाम मिथियोना बै हारसा बांगाल मा बुङो निग्र'फोरखौ दाला अब्लानो बे बर' सेंग्राफोराबो देन्थायावनो थागोन मिथिबाय दाब्लियाव थांनाय नङा थ' आदैमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना माथो बुंबावनो आरोना एसे इन्जय खालामबाय आरोना फानि माथो बुंनो आरोना थ' नोंथांमोना खालि भिडिअखौ नायनानैल' गालाङो दै आदैमोन फल' खालामब्रा आंबो एसे गोसोफ्रा स्रां स्रां मोनो आरोना थ' जियानो जा आदैमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो थ' बाय बाय